First time live for putting come the tangas in the diet. Here for the wow, guys. Oh my god. ซาลังขังไปพระใดจึง boating คำทางกาสิเนอร์ boating ถ้าสอนในอีเวนต์ไม่ boating ไอ้จึงทางกาสิเนอร์ boating คำเนอร์ boating sunset view point มัน sun หับใน view หนึ่งview ป่ะเฮ้ย करेंगे boating अब हम करेंगे boating นี่ guys boating ขังกาสินี่จ้ะFirst time live for putting come the Tangasina Daya. So I'm very excited now. Hey, one day can I say, Alexina? Hey! Woohoo! Hey! Woohoo! Itu pedal lagi. Pedal mari minta. Mari, say guys. Ang friend say ni pedal, ni itu brake lagi, itu brake. Brake no itu. Oh my god, life of first experience. Betul na? Gitu naik je na. Gitu, gini tho. San sendiri rob yang. Faltu kena. Nunggu kena bra. Say hi. Hi. Kasih. Okay. The past time now ช่างกันสิเนอร์ปุ๊กขึ้นได้อะไรไปไลฟ์of scrap คุณ past คุณนับได้दादा हल्के ब्रेक ना मत भी हम कर चुका है बोटिंग तो बहुत ही अच्छा लगा बोटिंग करके एक्सपीरियंस बहुत ही अच्छा हाँ तो गाइस जाए थंग से बोटिंगเข้ามาได้เฮ้ยพี่อยู่เลยGedirau nanggu nama Maon jali nanggu Daya muntina munai badi blazoni lunch sadai zabai present ke 3 number munse restaurant jeng linghol gasina daya so I'm excited to eat kan hey 3 number restaurant mu bole daya jana se ready to eat now ang dai sklapot zone se dai gas sklapot zone se देखिए फलक सीन तो wow guys oh my god unboxing คำในนี้แต้มจะแบบ unboxing ได้มาดึงมาเกียร์เนี่ยตัวayo jadi I'm very excited สั่งลูกอีกแบบคือนี่ guys เนี่ย best non best ว่าประสาทโคตรAng ni ke apa sih nublan dim puni video. Kasih orang tambah biar. Dim punya ni orang apa? Tunggu kasih orang sebenarnya. Dim puan tak dim puan lorak. Lagi kasih. Guys, logo yang benar tentang mana? Ang hom na lah. Oh my god, live for bisang bujang. आइटम को देखो भाई लोग आइटम को देखो oh my god कैसे क्या हो गया guys video first time अभी सिबां बुजा आइटम जाने live फाव जाने निकलो ने वीडियो जाने निकलो guys दाई जाखां बाय जाना हाला ओमफ्राय सबनि साइड गोथाव दि बेन्दे मानि खिर नि बा मानो दा गोथाव गाइखेर नि yes बेलेग नि माबा कमेन्ट बिलाय बायनो माबे गोथाव जाखांबाय ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय जाबाय
जाना बै नांखो जेनेबा बरिया ना बहुत आइटेम दङमोन नालाय मा बुङो आरो बेनो फार्स्ट टाइम फैबानो जाबाय गासैबो ओके ओमफ्राय दायो नै सिख्लाफोरा एसे फट' थिखांबावनो फट' थिखांनो अहायाखै बिथांमोना ओमफ्राय नै फट'नि जनानै बेनो गासिबो फाइनाली जों दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय गोबां मोनासिगोन दायो न'आव थांनायाव मानोना दै फाइनावनो 3 घन्टा लादोंमोन जोंहा दायो थांनोसै गोबां मोनासिगोन दायो आयु थांनोसै चलो बाय बाय कानका बाय बाय दागासै बाय बाय दे बाय बाय so guys see you soon in the next vlog so दिन थाखाय बाय बाय guys so bye bye guys नै सफैबाय दायो न' ओमफ्राय नै दायो टाइमा बाजिगासिनो 8:30 oh my god जों खैथा फैदोंमोन जों 10:10 ओंखारबोदोंमोन ओमफ्राय दायो 8:30 जाबाय गाइस हमला 4 घन्टा लाबाय फैनायाव गाइस बेयावनो साननाय गाइस एसां गोजान जोंनिफ्राय कानका भिलेज रिजर्टआवबो गाइस नोंथांमोननि थाखाय आं थांना फैबाय स' पसिबल खालामबाय बिखौ स' गाइस गोबां गोजान बाय नै मेगनफ्राबो अबस्था गैला नै मेगनफ्राबो बार नाङै नाङै आलु जोब्बाय आरो मेगनफ्राव अबस्था गैला नै आं मोखांखौ दासो सुखांदों So guys, जोब्बाय कानका भिलेज रिजर्टनि भिडिअसफोरा ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोनथाम खालामगोन आरोना मोनथाम फार्स्ट पार्ट सेकेन्ड पार्ट थार्ड पार्ट जागोन आरोना स' दायो आं जि खालामबाय थादों बेखौ आं थार्ड पार्टआव होगोन So guys, बिखानसे दिननि भिडिअआ स' भिडिअखौ मारै नांखो कानका भिलेज रिजर्टनि सिरिजफोरखौ स' कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय फार्स्ट पार्ट एन्ड सेकेन्ड पार्टखौ नोंथांमोना नुवाखैबा नायबानो जाबाय आं अलरेडि एगारखाबाय बे टाइम ओमफ्राय आं भिडिअ बुंनो बावगारदों आरोना जोंनि हाबनाय फिस जादों 299 per person बेयाव 299 गाइस भेज थालि मोनजागोन आरोना ओंखाम ओमफ्राय वेलकाम ड्रिंक्स टी साहा मोनलोंगोन ओमफ्राय फिथा मोनजागोन जों जानाया खिथिना भिडिअ स' बेफोरखौ अनलि 299 आव गासैखौ मोनजोबगोन गाइस ओमफ्राय नोङो बेदर जानोबा अमा बेदर जानोबा जेखि जानोबा नों एक्सट्रा पे खालामनांगोन आरो दुगैनो थाखाय एक्सट्रा पे खालामनांगोन स' बेनो So guys, बोरै नांगौ भिडिअसफोरखौ कमेन्ट खालामना खोन्थिबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ मा लाबोनांगोन गाइस नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालाम नोंथांमोना मा भिडिअ इन्टारेस्टेड स' कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस ओमफ्राय नोंथांमोना मा भिडिअखौ मोजां मोनो बेबायदिनो आं भिडिअ लाबोबाय थागोन ओमफ्राय देलाय बुंलाय नोंथांमोना आं मा टपिकआव नोंथांमोना भिडिअखौ नागिरो स' लाइक बिदिनो ट्रेभेलिं जाहैबाय आं दाखानाय बायदि ओमफ्राय जेखि जाया आरोना जे नोंथांमोना मा टपिकआव मोजां मोनो भिडिअफोरखौ स' प्लिज कमेन्ट खालामना दिन्थिबानो जाबाय आं बे टपिकआवनो भिडिअखौ बनायगोन स' बिखानसे दिननि भिडिअ स' सोरबाफोर निउ नायगासिनोबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एन्ड गोरबो खुंगुर इउटुब चेनेल फेमिलिजों जइन जाबानो जाबाय स' गाइस लोगो मोनसे नेक्स्ट इउनिक ब्लगजों लोगोसे स' दिननि थाखाय बाय बाय गाइस एन्ड हेभ ए गुड डे गाइस बाय बाय